সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহে আমাৰ কোনো ৰিজেক্ট কৰাৰ ইউপিপিএলক কৈছে আমি সমৰ্থন কৰিম আমি ৰিজেক্ট কৰা নাই এনডিএ হিচাপে আমি একেলগে কাম কৰিম आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आरज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेशन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आरज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खाबास खालामलायदों बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो जेनेबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आरज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेशन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे एचिभमेन्ट
जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय EPPL नि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खाबास खालामलायदों बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों जोंनि BTC बिसायख'थियाव बुजिया सोमजिया माने UPPL खौ माने सापर्ट खालामफ्लांदोंमोन हेफाजाब होफ्लांदोंमोन आरोखि बिनि थाखायनो आङो रायजो राजानाव माने खेमा बिनाय जाहैबाय आं बुजियाखैमोन थारमाने BTR बै समाव BTR सुक्ति जाबाय नालाय BTR सुक्तिनो दा BTR सुक्तिखौनो बिराद गिदिर माबा मोनसे जिनिस मोनबाय होननानै आङो सानदोंमोन बुजिदोंमोन बेनिखायनो हेफाजाब होदोंमोन आरो जोंनि सागानगिरिफोर प्रमद बर'मोन बिसोरबो बुंबाय नालाय BTR बिराद गिदिर सोदोबानो बिराद गिदिरनो BTR मिथिबाय आरो बियो आलादा रायजोनि एसेबो खम नङा जाहैदों आरोखि माबाया मा होनो BTR आरोखि दा आलादा रायजोनि एसेबो खम नंला नालाय बेखौ हेफाजाब होआब्ला बेखौ सापर्ट खालामाब्ला बोरै जानो होननानै आं सानबाय आरोखि नाथाय दा फैयै नुबाय बहा आलादा रायजोनि एसेबो खम नङा मालाय BLTफोर लाबोनाय बिराद हाग्रा बंग्रा हाजो हाला रुवा दावखा थाखमा बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों दावहा नाङै BTC जे एकर्ड BTC सुक्ति खालामनानै लाबोनाय बिनि पावार एन्ड फांसनखौसो धंस खालामनो थांबाय आरोखि दा लेथेर फिथेरसो जाबाय आरोखि बहा आलादा रायजोनि मा जानो एसेबो खम नङा जानो गैया मोनखानाय पावारफोरखौ BTCनि पावारफोरखौनो लेथेर फिथेर जानला मोनला खालामजोब्बाय हारिखौनो माने खैफोदथिंजायसो लांगासिनो दं आरोखि दा बिजनेसखौ मिथिफिननानै आङो दा गोसो सोलायनानै फस्थायनानै आङो दा BPFआव फैफिनबाय आरोखि बेनिखायनो सोरबाफोर BPFआव माबा UPPLफ्राव दंबाय बायोब्ला अननानै नोंसोरबो आंबादि फस्थायनानै गोसो सोलायनानै अननानै नांगालावनो फैदो BPFआवनो फैदो आरोखि एकदम बेखौ खावलायनाय जाहैबाय महिलारि जिंदाबाद हाग्रामा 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 महिलारि जिंदाबाद